सफैलायबाय दिनैबो कन्ट्रलनि माइरं जायफ्रा मोनजायो मोनजानायसैलाय जोंहालाय मोनजाया अब्लाबो रोगाना होनांगौ जाहैलायबाय नै आमगुराव लड थांगासिनो आना लेबारा गल'ल' बानायखाबाय हनै गंनै लड होनांगौ गंसे दंबा गंसेया गारि एसे प्रब्लेम जादों नालाय बेखौ एसे बानायहैदों गंथाम दं बे जानोसैनो एसे ओरै सिङाव जाबगासिनो दं नै सिङाव मोनगासिनो दं बेलाय होगासिनो दं नै माबादि रुजुनो नै बागमारा लानानै थांगोन बागमारायाव लांगासिनो दिनै मैयाहाय जयपुर फाथाबारि गारहैबाय बागमारायाव लांनानै फाथाबारियाव गारहैबावगोन दिनैबो बागमारा लांग्रोनांगोन लेबारानो आंने गला आखा